खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो फिन बरायबा हरनाय थाबाय आंहा जानो थाखाय माइरं गैला रुमावहाय ओंखायनो आङो न'आवहाय माइरं लानो थांनो नागिरदों ओमफ्राय आंजों थांफागोन सासे लोगो बियो गावसोर न'आवहाय ओंखारनानै दङ ओमफ्राय आङो दा थांसै ओमफ्राय बेखौ लानानै जोङो माइरं लानो थांसै थ' लोगोफोर अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर जोङो नै सानैजों सफैबाय ओमफ्राय जोङो न'आव थांग्रोसै जोङो इ बागानावसो फैग्रोबाय ओमफ्राय बेनि उनाव जोङो न'आव थांसै मानोना इयावहाय आइया खामानि मावनानै दङ ओंखायनो सानबाय आइखौ लोगो हमग्रोनोसै बेनि उनावसो न'आव थांनोसै होननानै लोगोफोर बेवहाय आदैया गय गायदों नै ओमफ्राय बेवहाय हाग्रा जादोंना ओंखायनो बे हाग्राखौ बुथारनो थाखाय मा होनो खामानि मावग्रा मानसि लागायदों आरो बे हाग्रा बुथारनाय मुलि होनो थाखाय ओमफ्राय आइया बेखौनो नायनो फैदों ओमफ्राय जोङो फार्स्टआवहाय बेयाव फैग्रोबाय बेनि उनावहाय जोङो न'आव माइरं थांसै माइरं लाना फैदोंमोन ओमफ्राय आइया बागान सफैनानै दङ ओंखायनो बेयाव फैग्रोबाय ओमफ्राय लोगोफोर जों बेयाव फैनानै दसे सम जिरायबाय ओमफ्राय आइया होनबाय माइरंखौ लानानै फैथां ओमफ्राय बेयावहाय खामानि मावनाय मानसिफोरनि थाखाय गय आरो फाथै लानानै फैफा होननानै ओंखायनो जोङो न'आव थांग्रोनोसै ओमफ्राय माइरंखौ लानानै आरो बेयावहाय फैफिननोसै लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो जोङो मा खालामो लोगोफोर नै जोङो न'आव सफैबाय ओमफ्राय नै आइया फाथै लांनो होनायखाय फाथैखौ खागासिनो जोङो ओमफ्राय नै लोगोफोर फाथै खानाय समावनो मेगनाव बबेथिंबासो सहैबाय जुम्ब्रा नुहरबाय आरोना ओमफ्राय जुम्ब्रा खाबाय जोङो सानबाय माने फोथाराव लांनानै जाहैगोन बेवहाय दुब्लियाव ओंखायनो जोङो बेखौ हानबाय ओमफ्राय जोङो दुब्लियाव थांनानै बेखौ जोथिनो जानोसै लोगोफोर नोंथांमोना लगैनाङा दै बिराद टेस्टि थ' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो गुफुरासो ओंखायनो गुफुरसो Aku lagu mana kaya gitu isi alu kedua dia tenang ada tangan deh bisa kapan dong sampai Varia नै लोगोफोर माइरं गय फाथै जुम्ब्रा लानानै जोङो दुब्लियाव सफैबाय माने गय बारियाव ओमफ्राय नै सासेया जों हानोनो रोङा जुम्ब्राखौ ओंखायनो आङो बिनानै हाबाय आरोना लोगोफोर
pink. Kamu keren ini. Masa budaya para sudah? Hah? Keren kamu. Direct back ni berada kon lain nama. Simang dulu. Dia apa ingkir ada mas? Mek apa hal tahu mun lagi? Apa? Upaya mak. Mun. Top. Jumbra thangbai, biskuit. Si buriya jana dong weather thanda. Jangan lakukan sih. Ada video. Oh, harus deh. Thangbai, thangbai, थांनोसै अखायाबो होसोगासिनो नै नङाबाथ' जोङो बुरिया इयुन थाबाय थानो हागौमोन दिनदा जा मोजां नाखायो ना थान्दा बाराबो जि बुरिया बारगासिनो खोमसि जालाङो माबा खोमसि जालाङो ना नांगौ अखा हागासिनो ना ओमफ्राय आइया बे प्लास्टिकखौ सुहरदो आरो नांगौ ना नांला होननानै माइ बस्थाखौ माने माइरं बस्थाखौ खोबना लांनो नागिरदों नङाबा सिलांगोन अखाया बायसान्स जुदि हायो हे गड जों सहैनायनि उनावहा अखाया दानो दाहार अखाया होसोगासिनो जोंखौ नै बायसान्स अखा हाबा नै बेखौ खोबनो थाखाय बेखौ लाना फैबायनो माइरङा नै दा जों थांसै लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो ओमफ्राय भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामदो ओमफ्राय नोंथाङा जुदि आंनि चेनेलावहाय गोदानै हाबफैदो साबस्क्राइब खालामनानै होदो थ' लोगोफोर दिनैनि थाखाय बेयावनो एसेनोसै बाय